खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आरोबाव बिजेपि सरकारनि बाख्नायथाव हाबा। खौरां मोननाय बादिब्ला भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा गुबुन गुबुन जौगाखांनायनि मावथांखि लानानै 13,500 कौटि बाजेटजों मावनो थाखाय मैया रबिबारखालि तेलेंगाना रायजोआव अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। खौरां मोननाय बादिब्ला हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा टेलिकनफारेन्सनि गेजेरजों बे गेदेर हाबाफारिखौ बेखेवना होदों। नैथि रादाबाव दं संग्रा गेस बाहायगिरिफोरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। खौरां मोननाय जादों दि 19 केजि गेस सिलिन्डारनि बेसेना 209 बारायबाय। मैया 1 अक्ट'बरनिफ्राय भारत हादर नाङैनो 19 केजि गेस सिलिन्डारनि बेसेना 209 बारायबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय सुनिबारखालि वेल मार्केटिं कम्पानिसआ संग्रा गेसनि 19 केजि गेस सिलिन्डारफोरनि बेसेनखौ बारायना होबाय। रादाबाव दं ग्लबेल इन्डियान एवार्ड बान्था मोननो हानानै भारत हादरनि जारिमिनाव मुं लिरजादों भारतनि सासे आइजोआ। खौरां मोननाय बादिब्ला भारतनि मुंदांखा आइजो लिरगिरि आरो मुलुग अनसुलि मानाव गेदेर सुधा मुर्तिनो बे ग्लबेल इन्डियान एवार्ड बान्थाखौ कानाडा इन्डिया फाउन्डेसनआ होदों। बिथांजोनो $50,000 एबा इन्डियान राङाव 41,52,000 रां बान्था हिसाबै गथायनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रा दि बिथांजोआ इनफ'सिस को-फाउन्डार एनआर नारायणा मुर्तिनि बिसि। ब्रैथि रादाबाव दं दिनै गोदानै नैथि खोन्दो अरुनादय स्किम मोनग्राफोरनि खाफाला गेवगोन। खौरां मोननाय जादों दि दिनै 2 अक्ट'बराव नैथि खोन्दोनि स्किमनि खाबु मोनगिरिफोरनि एकाउन्टआव अरुनादयनि सेथि खेब रांखौ मोनगोन। आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौ फोसावदों। गुबुन खौरां बिजोंफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला 2 अक्ट'बर नङाबा 10 अक्ट'बराव गाव गावनि एकाउन्टआव मोनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मानाव गेदेर डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आसामनि 7 लाख आइजोफोरा बे खाबुखौ मोननो हागोन। नाथाय जायफोर आइजोफोरा गावनि एकाउन्ट नाम्बारजों आधार कार्डखौ लिंक खालामना लायाखै बिसोर आइजोफोरा बे स्किमखौ मोननाय नङा। बिनिखायनो जायफोर आइजोफोरा गावनि आधार कार्डखौ लिंक खालामना लायाखै बिथांमोनखौ गाव गावनि बेंक ब्रान्सआव थांनानै थाबनो लिंक खालामना लानो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बाथ्रा रादाबाव दं मैया रबिबारखालि क'क्राझार सहरखौ साखोन सिखोन खालामनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे हाबाफारिखौ दिनै 2 अक्ट'बर एबा माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो मुलुगनां अहिंसा सानजों लोब्बा लानानै हाबाफारि खुंनो थाखाय बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि गासै सुबुंफोरखौ हिंसानि खामानिफोरनिफ्राय जानगाराव थानो आरो गोथार गोसोनि सुबुं जानो थाखाय खावलायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।